गेम को दायो जागायजेनबाय जोङो स्टार्टिं एक्स ओंखारबाय आरो या डाबल एक्स फार्स्ट स्टार्टिं गेम जानाय लोगो लोगो बिथाङा प्राइज मोननो हाबाय गोसोबायदि मेथाइखौ मोनसे चुज खालामना लादो माबेखौ लायो टेरे मेरि दायो एगेन प्ले आरो खनसे गेलेबाव नोंथाङा एक्सआव मोननो हाबाय प्राइजखौ आरो गेलेबाव खनसेबाव मा फैखो बियो एच डाबल एच आरोबाव मोननो हाबावबाय बिथाङा बा गुड लाकी बिथाङा आरो मेथाइ मोनसे लाबावनो हागोन आरो एगेन प्ले खनसे गेलेबाव जेसेबांनो प्राइजआ जाखाबाय थागोन एसेबांनो गेलेबाय थानो हागोन के एनजेना गैलिया नोंनिया बेगाव थांदो नोङो खोबना गालां गैया खोबना गालां खोबनानै गावबागाव गेलेनायखौ गावबागाव खोबना गालांफिन येस लाकी नाम्बार ए गुड लाकी प्राइजआ मोनसे लादो आरो एगेन प्ले खनसे गेलेबाव गैला बेगाव थांदो खोबनानै गैया बेगाव थां मा नाम्बार गैया जे नो लाकी लाकी नाम्बार सुइस खालाम लाकी नाम्बार गैया नोंना ब्लेंक नों बेगाव थांदो गैला नो चान्स ब्लेंक बियो ब्लेंक के इ नो लाकी बेगाव थां बेग गुड लाकी जोबोद मोजां लाकी नाम्बार इ प्राइज मोनसे आरो एगेन खनसे प्ले जे नो बेग लाकी नाम्बार मोनसे एगेन नेक्स्ट प्ले लाकी नाम्बार नागिर लाकी नाम्बार येस लाकी नाम्बार के गुड बिथाङा लाकी नाम्बारखौनो नागिरना मोननो हाबाय मेथाइ मोनसेला बेखौ दोनहरनानै एगेन प्ले खनसे गेलेबाव लाकी नाम्बार गुड प्राइज लाकी नाम्बार जे एगेन प्ले खनसेबाव बिथाङा मोननै डाबल लाकी जानो हादों एगेन खनसे गेलेबाव लाकी नाम्बार नो ब्लेंक नाम्बार गुड ट्राय खालाम लाकी नाम्बार गैया थांदो बेगा खोबनानै एगेन ब्लेंक गैया बेग थां ब्लेंक नाम्बार बरिया लाकी नाम्बार बी बोखांनो हाबाय बिथाङा प्राइज मोनसे आरो एगेन एबा मोनथामल'सो बे मोनथामाव गैया ब्लेंक दानिया एगेन लाकी नाम्बार मोनथामाव सोर हायो मोनसे ब्लेंक गैलिया ब्लेंक एगेन नेक्स्ट बे मोनथामाव नागिर लाकी नाम्बारखौ सोर मोननो हायो ब्लेंक गैया थां लाकी नाम्बार नोंनि खाफालाव दंबा मोजां नागिर गैया ब्लेंक थांबाय दानिया प्ले एगेन लाकी नाम्बार नागिर एन लाकी नाम्बार ब्लेंक थां ब्लेंक थां येस बिथाङानो लाकी नाम्बार जानो हाबाय लास्ट मोनथाम नाम्बारनि दायो माखासे नाम्बारखौ मेथाइ मोननाय आग्लायदों बेखायनो माखासे नाम्बारखौ होनानै आरो बे मोननै प्राइजनि थाखाय गेम गेलेहोफिननाय जासिगोन बांद्राय होनाय जानाय नंला नैबेखिनि नाम्बारखौ होबाय ए एक्स जे एन बि एन मोनसे ब्लेंक गेमखौ स्टार्ट खालामनोसै बिदिब्ला एगेन फार्स्ट लाकी नाम्बार एक्स एन एगेन बी नो लाकी नाम्बार ब्लेंक गैलिया नोङो उनथिंजाय थांदो लाकी नाम्बार नागिर लाकी नाम्बार एक्स लाकी गुड लाकी मोनसे लादो मेथाइ आरो खनसे गेलेबाव बेखौ दोननानै गैलिया बेगाव थांदो बी गैया मेथाइआ मोनसेल'सै लास्ट लाकी नाम्बार सोरनि खाफालाव दङ गैलिया नोंनिया ब्लेंक बेगाव थां
बि येस गुड लाकि लास्ट बिथाङानो लास्ट लाकि गेमखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ सै